नै सफैबाय लोगोफोर आरो र' दै दं बैयाव मोनसे खेंख्रा होननाय बे दैखौ दा देखायगोन दैयाव जों दुगैखागोनबो बेनो सोरगोफुरिया नै नायनोबा गामिफोरखौ नै ओइ नै न' नुदोंना नै बेफोरो सेस बर'फोरनि न' गोजा ओरै सोरगिदिं हाजो गोजा ओरैनो नै नै बेजों थांनांगौ ओमफ्राय ओरै गिदिंहैनाय मोनगोन दा होमबानो बारस'लांदो आरामसे दै मोनहैबाय नै लामायाव दखान फिसा लोगो मोनलाङो माल बायगासिनो जोंनाव फंबाया सोरगोफुरनि खेंख्रा दै सोरगोफुरि खेंख्रा दै बियो निजोमद्रा खेंख्रा जायगायालाय आयु गुसु खालै फैबाय दुगैसै अथ' नैयाव स्राय स्रायनो बरिया जागोन ना बेयाव दुगैनोसै अ नै नोगोद मोजांखा खिन्थु दैखौ नायना फिसा नुदों नोगोद दाहार दुगैनो रोङाबा गोजावगोनबो गिनांगौ बे खेंख्राखौ फिसा नुबाबो मिथिना फंबाय आं खिन्थु हाबहैनायसै थ' आंबो हाबहैगासिनो नै जोंना फंबाया दुगैनो हाबहैग्रोबाय होबाय लागायजेनबाय जोंना फंबाया र' थांगासिनो जागोन नालै नै बे खेंख्रा दैयाव जानजिसेबानो थब्ल' जाया गोजावलाङो दैया नोगोद दाहार आंबो दुगैनोसै नैबे फंबाय दुगैनायसिं बबेसिम थागोनथाय जिखुनु बे दैयाव आंबो दुगैनोसै नै थांगासिनो नायबाय थादो नै सोरगोफुरिया मासे सोमखोर बरियानो खेंख्रा दै होनो बेखौनो नै दुगैनोसै आं ओइ स्राय स्रायाव दुगैयो आं गियोलै दैयाव गिदिराव एसे हाबलाबायनो खेंख्रायाव लागाय बाला ओहो मोजां ना दैया गेदेर नो ओइ नै हाजोखै जोमै दावखोबाय बारा गोबाव दुगैजानाय नंला दैया देरबोनो हागौ बेनो सोरगोफुरि हाजोआ नै बा Lomba,